हेलो सोनाफोर नोंथांमोनखौ आंनि आइना बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै आं दायो नै क'क्राझार टाउनाव साइकेल सालायगासिनो दङ। मानि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदो ना मा होनो। ओमफ्राय आं दा क'क्राझार टाउनाव दङ आरोना साइकेल सालायगासिनो। नैबे जाबाय क'क्राझार टाउन आरोना क'क्राझार टाउन दा आं थांगासिनो। ओमफ्राय दाथ' नोंथांमोना मानि थाखाय हुलुस्थुर जानानै दं होननानै बुंब्ला नोंथांमोना मिथिखासै ससियेल मिडियानि गेजेरजों एसिया हादरमानि सबसे गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट इन्डियान आर्मिजों खुंजानाय दायो बेखौ खुंफुंनो थाखाय क'क्राझार साइ स्टेडियामाव दायो लाहार फाहार खालामगासिनो। गाबोन आगस्ट 5 अक्ट' खालि गाबोन जागायगोन आरोना क'क्राझार साइयाव फुटबल टुर्नामेन्टआ। ओमफ्राय बेनिनो आङो दायो टिकेट लायनो थांगासिनो दं आरोना आङो नोंथांमोना नायलांबाय थादो। बिराद हुलुस्थुर जाना दङ दायो टिकेटनि थाखाय बिराद मानसिफ्रा होंगो दोंगो जाना दङ आरोना। ओमफ्राय बे टिकेटखौ होदों जाहैबाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि साखाथियाव थानाय KDSA फिल्डआव दायो टिकेट होगासिनो दं आरोना। बे टिकेटखौनो आं दायो लायनो थांगासिनो दङ। माने दाथ' गेट फांथेबाय होनना खोनादों। आं फन हरदोंमोन ओमफ्राय गेट फांथेबाय होनना बुंदों आरोना। ओमफ्राय दायो थांबासो मिथिगोन आरोना माबायदि हुलुस्थुर जाना दङ। नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअनि गेजेरजों। नै क'क्राझार टाउन आरोना सालायगासिनो आं दा साइकेल नै सिउनो। आयौ नायगोन माखाय दुरान कापनि फुटबल नायनो थाखाय माबायदि टिकेट लांफैनो हुलुस्थुर आरोना लोगोफोर। नायलाय माबायदि टिकेटखौनो दाबो होदोंना होआखैथाय। टिकेट होबायना होआखै? टिकेट होआखै? होथ'वाखै? लागाव मानसिफ्राथ' नायगोन गारिजों गारि जाम जाजोबखाबाय आरोना। नुबाय जोंना रायजोफ्रा दुरान काप मेट्स नायनो थाखाय माबायदि एकदमबारे नै दा टिकेट गेट दा बन्द' जाना दङ दायो सोआखिसै। KDSA फिल्डआव होदोंमोन आरोना नै दायो। ओमफ्राय हाबनो मोनासै नै गेट फांथेना दङ। ओरैबायदि बिर आरोना मानसिफ्रा नै सिङाव माखासे दङना। ओमफ्राय ओरैबायदि मानसि दङ नै फाग्लासो। एकदम दुरान काप मेट्सखौ नायनो थाखाय बिराद गोसो गुदुं जाना दङ नै रायजोफ्रा पाब्लिकफ्रा। ओमफ्राय नै दायो टिकेट लानो गोनां जाना दङ दा। ओमफ्राय टिकेट लानो थाखाय नै आधार कार्ड नांगौ जाना दङ आरोना। आधार कार्ड लाना फैबाय नै। ओमफ्राय नै दायो गेटआ बन्द' जाना दङ। माला सोगोन नों मिथिया टिकेटखौनो होगोन ना होलाथाय। उफाय गैया नै लोगोफोर माने गेटआथ' बन्द' नालाय फांथेजोब्बाय आरोना। ओमफ्राय नै औवाजों बारखोजोब्बाय आरोना। औवाजों बारसिबोजोब्बाय खोथा गैया। ओमफ्राय नै माखासे जोंना पार्टनारफ्रा बारखोगासिनो लागाव खोथा गैया नङा होमबा। औ ओमफ्राय टिकेट होनायनि थाखाय माबायदि लाइन जाना दङ। आयौ फाग्लासो आधार कार्डनि जिर'क्स गोनां लानो गोनां जालायबावदोंसो नङा होमबा। आंथ' होमबा साइड कान्ट्रि लांनो गोसो जादोंमोन। आधार कार्ड सासे मानसियाव गांसेल' मोनोनो ना उफाय गैया। जायनो नांगौ बेनो लांफैनांगौ आरोना। ओमफ्राय लाइनाथ' नायलाय बायहेरायावबो बेसेबां बुरजा आरो नै सिङावबो बेसेबां बुरजा लाइन नांगौ आरोना। नै फाग्लासो दुरान कापनि नायनो फुराबो आयौ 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 ओरैबादि लाइन जाना दङ नै फाग्लासो। माला मोनगोनथाय जोंना दुरान काप नायनो गोसो गुदुं रायजो राजाफ्रा नै एकदमबारे। ओरैजाय बन्द' लाइन दङ फुटबल देखो नाকি ভাই বাহ টিকিট নাই বন্ধ করেছে নাকি টিকিটটা বন্ধ করেছে নাকি বন্ধ করা নাই দিব ও ফাগ্লাसो नै नारथारलायनाय आरोना टिकिट लांफैनायानो दुरान काप मेट्स नायनो थाखाय नुवाखै फाग्ला बायदि मानसि नै आयौ नुवाखै जोबा आरोना। ओमफ्राय टिकिटखौनो दाबो होआ। दहाय 8टानिफ्राय नेदोंमोन फुंनि नै दायो 4टा जाबाय दाबो मोना टिकिटखौनो। फाग्लासो मा जानांगौ बिदिजों। आयौ नारथारलायनाय टिकेट लानो थाखाय फैनाय आधार कार्ड नांगौ। आधार कार्ड सासे मानसियाव गांसेल' मोनो। लागाव नारथारलायनाय आयौ फाग्लासो लागाव नारथारलायनाय लागाव पुलिसफ्रानो एकदम सामोल खालामनो हाला आरोना एकदमबारे नै आयौ फाग्लासो नै मबाइल हाराव आरो आयौ फाग्ला जादों नायलाय मा जाखो बे मा जाखो आयौ खारलायलायदों मारै मोनगोन लागा
लावथिखरो मानजाखरो लागाव लागाव नै बुरायलाजोब्बाय सियार टेबोल लागाव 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 टिकेट নাই কি কয় লাগাও নারলাইলাইনাইসো লাগাবে লাগাবে लागायनो पुलिसफोरनि होसो जानानै सेन्देल फेटा जलाजोब्बाय नै एकदमबारे गाबथा जानानै केसलै खारनांदों दासो खारनांलायदों दासो खारनांदों दासो नै खारनांजोब्बाय लागाय दसे जाबायसो माथो बांद्राय हुलुस्थुरानो बारा नालाय हुलुस्थुरानो बारा होसो जाबाय दाना दासो एकदम नारथारलायनाय खारलायलायनायनिनो जाला सेन्देलफोर गलायलायबाय आरोना नालाय माबायदि जिरायजोबसै नै जिरायदोना लागाव फाग्लासो टिकेट मोनाखै दाबो 4:30 जालायबाय आरोना दहाय फुंनि 8टायाव नेदोंमोन आरोना दाबो मोनाखै सेन्देला नांगौ गलाजोबदों फाग्लासो फेथायानो जलाजोब्बाय माथो सेन्देला जलाजोब्बाय सोरबा सोरबा सेस गोसो जानानै नायलाय सोर सोरनि मोनथाय सेन्देल बिगोमा गैबावला लागाव अब्ला भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नाय जानोसै आरोना आं बेखिनिखौ हगारग्रोनाय जानोसै